एसेल' होगोन बारा बुरजा होआ लाल साहाखौ फुदुंबाय माइब्रा एवनाय सान्दुङाव जिरायनानै जानोसै आरामसे इलायचि होदोंमोन आं आङो जानानै लाग्रोनोसै फुंनि ब्रेकफास्टखौ नायलांबाय थादों नोंथांमोनहा आंनि ब्लग भिडिअ जि लामहैनोसै साहा लोंखांबाय न' सिबखांबाय कम्बल आरि लामस्रांनांगौ गोजां बोथोराव कम्बलफोरखौ लामस्रोबाय थाबासो गुदुं जायोना मोनायाव जोमनोबो गुदुं जायो जागो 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 सुबह हो गया दावदै दैसे दैनाय दंलाय माथो नै सान्दुङा जा थां नांखायो जोंनाव सिला मोनसेथिं लामाथिंनि फुंनिफ्रायनो नाङो जोङो गुसुजोंनो कम्बलखौ माबाखौनो सुइटारखौनो गांनै गानदों आं उन्दुनानै सिखारबाथाय फुङाव जा गुसु जायोना सान्दुङाबो बारा बे टाइमाव नांस्लाबा रानफ्रामनाय गोजाखा जिया दानो दसेनो रानगोन बिसोरो मैया सुनायमोन 1थासोआवसो सुजादों जियानो रानस्लाबासै ओमफ्राय फुङावल' मोजां नाङो सान्दुङा ओमफ्राय जे बेलासे 1टा जेनेबा 2टा 2:30सिम थायो आरो थिगसे ओमफ्राय जे 3टासो जाबाथाय जों मैथ्रु बिफां आरि खोदोम बिफां दं साया नांफैयो साया जाफैयो जि लामग्रायाव मुस्रि आरि थिखांस्रांसै बार रुमखौ बोस्रांनोसै एसे खिरखिफोरखौ खेवहरगोनसै हाद्रिखौ खंबोजोबो घन्टाखौबो बोलानानै दोनदां बोस्रांखांबाय ओंखाम ओंख्रि संहैनोसै एबार ओंखाम गोजां गैया एसे दंमोन दाउनो सारना होबाय गाइखेर फुदुंग्रोनोसै फार्स्ट गाइखेरनिफ्राय स्टार्ट खालामनोसै आङो संनायफोरखौ मा सङो नायलांबाय थादो नोंथांमोना सबाय ओंख्रि संनोसै सुनानै लायनोसै आं
फुदुंबाय आइमोन साहा लोंनानै आरो आङो साहा आरि फुदुंनानै लोंस्रांखांबाय आरो खामानि मावग्राफोरबो दंफैयो नालाय जोंनाव माने बेरा होदों आरो दाख्लैफोर माबा हांसो गन्द्राखौबो बानायदोंमोन गोजौनि थिङा माने सेरोमोन नालाय गोदान थिं लगायदों आरो बे जोबखांनानै ओमफ्राय बिथिंजाय दा बेरा होगासिनो बिसोरनो आङो साहा फुदुंनानै होबाय ओमफ्राय सबायाबो गाबखांबाय आरो ओमफ्राय दा सामब्राम आरिखौबो आं रेडि लाखाबाय संबाय थानोसैल' दा ओमफ्राय आङो सबायाव दाउ बेदर गोरान दं आरो बे दाउ बेदर गोरानखौ होगोन आरो आं सबायाव एसेल' होगोन बारा बुरजा होआ मा दाउ बेदरखौ एवग्रोनानै एसे नै बे अमा बेदर गोराननिखौ फाजा एवो बे सबायाव एसे गोदौग्रोथोंसै ओमफ्राय एसे गोदौबा खारैखौ हरगोन आरो अमा बेदर भाजा एवनोसै सबाय ओंख्रिया गोदौबाय खारै हरनोसै सबाय ओंख्रिया मोनसिगोन दुन्दिया हरनोसै आरो दुन्दिया होनानै खांहरनोसै आं आंनिया सबाय ओंख्रियाथ' मोनबाय ओमफ्राय अमा बेदरा दाबो दै होनानै गोदौगासिनो दं ओमफ्राय लास्टावहायसो आङो ओंखामखौ संनोसै ओंखामखौ माने एसे गुदुं गुदुं जाबा मोजांसिन जायोना दा बायदियाव गोजां बोथोराव ओंखायनो आङो ओंखामखौनो लास्ट संनोसै आरो आं माइरंखौ सुनानै लाबोनानै जानबाय ओमफ्राय अमा बेदराबो मोनसिगोन दै रानबायानो ओंखामखौ आं बांसिनानो फार्स्ट संग्रोयो आरो ओमफ्राय दिनै फुङाव बयबो माइब्रा एवनाय जाबायना ओंखायनो दाथ' रावबो जाखानाय नंला होननानै ओंखामखौ लास्टाव संबाय आरो बेदरा अमा बेदरा मोनबाय आंना ओंखाम ओंख्रियाथ' मोनबायानो होनजाबाय ओंखाम गाबबानो कमप्लिट जाबाय आरो ओंखाम ओंख्रि संनाया थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन दिनैनि थाखाय बेखिनियानो बाय बाय